खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आङो माखासे गोनां खौरांफोर नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ थांनाय मैया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि थैनाय सानजों लोगोसे लेबार डेमोन हादोरनि गुबुन गुबुन जायगाजों लोब्बा लाखिनानै थांनाय मैया गसाइगावआवबो जारिमिनारि मे सान फालिनाय जादों। गसाइगाव महकुमानि गुबुन गुबुन श्रमिक आफादफोरनि हेफाजाबाव मे सान फालिनाय आफादखौ खुंफुंनाय जादों। मे सान फालिनाय आफादखौ गसाइगाव सदर सोहोरनि लांगोनायाव गसाइगाव बरबारि नाथ मन्दिर नब्लाङाव फालिनाय जादों। श्रमिकफोरनो दान बान्था होनाय आरो बेसेन बांनायखौ होबथानाय बायदि स्लगान होनायखौ नुनो मोननाय जादों। आरग एनडिएफबिनि निया केसखौ आसामाव लांनायनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ साबायखर बावदों। बिटिआर गोजोन गोरोबथा 2020 मायथाइनि बायदियै बारग एनडिएफबिनि निया केसखौ आसामाव लांनायनि थाखाय थांनाय मैया गोदान दिल्लीयाव थानाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मावख'आरि न'आव थांनानै बिथांखौ साबायखर बावहैदों। बिटिआरनि गाहाय प्रमद बर' एमपि रोंगोरा नार्जारि मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे बारग एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा। बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा दैदेननाय इउपिपिएल सोरखारनि नाजानायाव गमामायैनो थांनाय मैया भारत सोरखारनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बांसिनै मान सनमान मोनबावबाय होननानै खाम्फा बरगयारि बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनायनि आदब खायदायानो आबुङै आलादामोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानस्रि सानथौ मावनाय दांनाया बर' हारिनियावल' गोहोम गोग्लैयाखै, बुहुमनि मोनफ्रोमबो गोग्लैसोनाय हारिनि सायावनो बिथांनि फोरोंनाय मावनाया गोहोम गोग्लैदों होननानै खाम्फा बरगयारि बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। कक्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावबो थांनाय मैया दतमा थुलुंगाफुरियाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मांखरसालियाव बिथां गेदेमानि 35थि थैनाय सानखौ फालिदोंमोन। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोनाय, बड'फानि मांखरसालियाव बिबार बावनाय आरो बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारिया जानानै थांदों। मख'नो गोनांदि हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्थ्रि नन्दिता गार्लस, बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोना बाहागो लादोंमोन। थांनाय मैया दिल्लीयाव बड'फानि मुङै लामा आरो मुसुखा बेखेवनाय हाबाफारिखौ कक्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव अनलाइननि गेजेरजों नायनाय आरो बड'फानि बिहोमानि सायाव सावरायनाय हाबाफारि बानजायदोंमोन। हाबाफारियाव रायजोनि मन्थ्रि नन्दिता गार्लसजों लोगोसे बिटिआरनि लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोना बाहागो लादोंमोन। आरोबाव मख'नो गोनांदि 1 मे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि 35थि रुंसारि सानखौ खौसेथि बर' सुबुं आफाद, बर' फरायसा आफाद, बारग बिएलटि अनसाय आफाद, बर' आइजो अनसाय आफाद, बर' थुनलाइ आफाद, बारग एनडिएफबि आरो बर' हारिमु आफादनि बानजायनायाव 500निबो बांसिनै आलारि बाथि फोजोंनायजों लोगोसे एसडिबि गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव माखासे हाबाफारि लादोंमोन। रायमना नेसनेल पार्कआव आफ्रिकान स्वाइन फ्लुनि गोसारनायजों गोबां हाग्रानि अमा थैदों होनना खौरां मोननाय जादों। खानापारा भेटेरिनारि फरायसालिमानि डाक्टारफोरनि मोनसे हानजाया रायमना नेसनेल पार्कआव नायगिदिंफैनायखौ नुनो मोननाय जादों। मबाइल बायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। बे मोजां खौरांखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों। गसाइगावनि सासे लाइमोना सिगां समाव बाहायखोन्दा एबा गोजाम मबाइल बायनो नोंथांमोना गुवाहाटीसिम थांनो गोनां जायोमोन, नाथाय दायो थांनांगौनि गोनांथि गैलिया। रायजो राजाफोरनि सुबिदाखौ नोजोर लाखिनानै गसाइगावआव थानाय एसटि एन्टनि फरायसालिनि साखाथियाव गोदानै फन फेक्टरि आसाम मुंनि मबाइलनि गला बेखेवदों गसाइगावनि सासे लाइमोना। बे मबाइल गलायाव नोंथांमोना गासैबो कम्पानिनि बाहायखोन्दा आरो गोदान मबाइलफोरखौ बायनो हागोन, फाननो आरो सोलायनोबो हागोन। बेल' नङा, नोंथांमोना बे मबाइल गलायाव गोबां रेहायफोरबो मोननो हागोन। मख'नो गोनांदि बे मबाइल गलायाव मबाइलजों लोगोसे बाहायखोन्दा, लेपटप, केमेरा आरो ड्रन केमेराफोरखौबो मोननो हागोन होनना खौरां मोननाय
जादों। डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथाय आफादा डिमाकुसि हालामनि सिङाव थानाय गासै बर' गामिफोरनि रायजो राजाफोरखौ लानानै ओनसोलाव हारिमु सिबिनायखौ गोजोर खालामनायनि थांखिजों लोगोसे हारिनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो अनलायनाय लाबोनो थाखाय 1992 मायथाइनिफ्राय रंजालि बैसागु फोरबोखौ बोसोरफ्रोमबो गाजा गोमजायै खुंबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। देग्लायबो डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथाय आफादनि नाजानायाव 32थि रंजालि बैसागु खुंथायखौ साननैनि आबुं मेहेरगोनां हाबाफारिजों डिमाकुसि सहरनि सप्तायारि हाथाइसालियाव खुंनाय जादों। लोगोसे मख'नो गोनांदि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जोबथा सानखालि हारिमुआरि गोलाव हानजा सुरनाय बैसोगोरा सुबुंफोरखौ मान बावनाय बारदै सिख्ला मोसानाय बादायलायनाय खुगा लाइसि दैखुंग्रि बेखेवनाय बैसागु गेवलां आरो बैसागु खुंग्रि मोसानाय बादायलायनाय समायना गाबगोनां हाबाफारिनि गेजेरजों देग्लायनि 32थि डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथाया जोबनानै थांबाय। मख'नो गोनांदि देग्लायनि बैसागु गेवलां मोसानाय बादायनायाव देग्लाय 2025 मायथाइनि बैसागु खुंग्रिनि बान्थाखौ देरहासारनो हादों। भलजार आलायस्रि बैसागु हानजानि लिजा नार्जारिया देरहासार महरै दोंसे सनानि जिनजिरि मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। एसेनोसै गाबोन फिन गोदान रादाब लाना लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।